फैगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंगोन फैगौ 2022 मायथाइनि 9-10 जानुवारियाव खुंजागोन सानथामनि हाबाफारि लानानै आरो बे 60थि बोसोरसालिया जथुम्माखौनो खुंफुंगोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' लावगावनि थेंफाख्रि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै मेहेर गोनाङै खुंफुंगोन बिनिनो खामानि मावनाया बेसेबां जौखोन्दो थांखो आरो माबायदि लाहार फाहार खालामगासिनो दङ बेखौ नोंथांमोननो फारि देखाय आङो दायो फारि फारि देखायगोन भिजुवेलनि गेजेरजों आरो आङो खुंफुं आफादनि एबा बानजाय आफादनि मासिगिरि बिथांनिफ्रायबो मिथिना लागोन दायो आङो मेन गेटआव दङ मेन गेटनि खामानियाबो सोलिगासिनो दङ दा मेन गेटनि उनाव जोङो नोंथांमोननो फारि फारि गासै जिखिनि दिन्थिफुंगोन बे थावनिखौ जोङो नोंथांमोननो दिन्थिगोन फैगौ जानुवारि दाननि 9 अक्ट'निफ्राय जागायनानै सानथामनि हाबाफारि लानानै बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय माबायदि खामानि मावनाया बेसेबां जौखोन्दोसो आवगायगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां 65थि बोसोरसालिया जथुम्माया फैगौ 2022 मायथाइनि 9, 10 आरो 11 जानुवारि खालारखालि जागोन बेनि थाखाय थांनाय 2025 बे सोलिबाय थानाय 2025 मायथाइनि 2 मार्चआव बर' थुनलाइ आफादनि मिरुनि आफादगिरि नेहाथारि फैनानै जोंखौ बानजाय आफाद दाना होदों बे बानजाय आफादाव आफाद मासिगिरि हिसाबै आं मुस्रि कमल सिंह नार्जारिखौ आरो गाहाय लिंथुमगिरि हिसाबै मुस्रि सुक्लेस्वर बसुमतारिखौ लाफानानै गासै फ्राय जोङो माखासे साब कमिटिफोरखौ लाफानानै गासै 900सो सोद्रोमानि मोनसे बानजाय आफाद दानानै होनाय जादों फुल प्लेजेड बानजाय आफादखौ बे बानजाय आफाद दाखांनायनि उनावहाय जोङो माने भिलेज कालेक्सननि थाखाय गामि गामि माने रां खेन्दा खांनो थाखाय रायजोफोरनिसिम थांनानै जोङो मबिलाइज खालामनो थाखाय जोङो ग्रुप दानानै जों मबिलाइजखौ खालामदों बेहाय जोङो बानजाय आफादनि जेसेबां सोद्रोमाफोर दङ बिथांमोना खोब गोसो गुदुङै माने मददखौ खालामदों बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनजिसे जि माने प्राइमारि आफादफोर दङ बे मोनजिसे प्राइमारि आफादजों लोगोसे निस्मा आनसलिक कमिटि एबसु बिजनी आनसलिक कमिटि एबसु आइजो अनसाय आफाद लोगोसे माने चिरां डिस्ट्रिक्ट माने आबसु आरो लोगोसे जोंनि गुबुन गुबुन राजखान्थि बा हारिमु आफादफोरनि बा थुनलाइ आफादफोरनि मावथिफ्रा जोंखौ गोबां माने भान्दारि होदों मदद होदों आरो जोंनि रायजो राजाफ्रा खोब गोसो गुदुङै जोंखौ मदद होनो आवगायबोदों लोगोसे जोंनि जायखि फोरोंगिरिफोर दङ फोरोंगिरि गौथुमफोर दङ बे फोरोंगिरि गौथुम गुबुन गुबुन माने स्कुल कलेजनि गोरायुंफोरजों लोगोसे जायफोर फोरोंगिरि बिथांमोनाबो गोसो गुदुङै जोंखौ माने बानजायनो आवगायबोनायाव जों खुब माने गोरलैयैनो बे जथुम्माखौ जोङो खुंनो थांगासिनो दङ अलमस्ट दा जोंहा माने जोंनि जेनाखि खामानि बे एग्जिबिशनखौ लानानै लोगोसे डेलिगेट केम्प डेलिगेट हल मेइन पेन्डेल स्टेज लोगोसे जोंहा माने डाइनिं हल बेफोर गासिबो जों लाफानानै भलन्टियारनि बादा लोगोसे माने कालसारनि बादा बेफोरखौ लाफानानै जोंहा फ्राय माने अलमस्ट 60% खामानिया दा कमप्लिटेड जाहैबाय जों बेखौ माने बानजायनि थाखाय बे जथुम्माखौ बानजायनो थाखाय जोङो दा जानजि खाफ्राबाय अलमस्ट जोङो मोजाङै खुंफुंनो हागोन बेखौ जोङो माने थिरांथा लानो हायो लोगोसे बाव मा दिन्थिफुंनाय जागोन आदार्स जिहेतु सावरायमेलनि अनगायै गुबुन गुबुन माखासे जिखिनि बर' थुनलाइ आफादनि बर'नि माखासे दोरोङारि बायदिसिना बिदिखौ लाना मा दिन्थिफुंनाय जागोन बर'नि जेसेबां दोरोङारि माबाफोर दङ बेखौ जों दिन्थिफुंनो थाखाय बे दिन्थिफुंसालि एबा एग्जिबिशनाव दिन्थिफुंनो जोङो लानाय जाहैदों बेजों लोगोसे साइन्सनि थाखाय स्पेस साइन्स जाय स्पेस साइन्सखौ लानानै जोंहा दिनै बे साइन्सनि मुलुगाव दावनाय जागायगासिनो दङ बेखौ जोंबो दिन्थिनो थाखाय जोङो अलरेडि माने खालामबाय BRPLआ गावसोरनि माबोरैहाय थाव दिहुनो मायो बेखौ जों मा खामानियाव बाहायो बेफोरनि सोमोन्दै बुंगोन लोगोसे जोंहा माने पद्मश्री एवार्ड मोनखानाय जोंहा माने आबादारि सासे दङ सर्बेस्वर बसुमतारि बिथाङाबो बे आबादखौ जोङो बोरै मावनांगौ आबाद मावनायनि गेजेरजों बोरैहाय जोङो बेनिफिट जानो हायो बे मोनसे आबादावनो जोङो मोनबैसे आबाद मावनो हायो मोनसे हायाव बेफोरनि सोमोन्दै बिथाङाहाय बुंनो नागिरदों आरो लोगोसे जोंहा बड'लेण्ड माने जि बुहुम फरायसालि बिनिफ्राय फैनानै माबा मोनसे खालामनानै IITनिफ्राय फैनो नागिरदों मथ'थे जोंनि बाहाय साइन्सनि बागै फरायसाफोरनि मोजांनि थाखाय जों बाहाय सेमिनारबो लादों दिन्थिफुंसालियाव बेफोरनि सावरायमेलबो लादों मथामथि जोङो बेफोराव जोंहा जोंनि जानाखि बिहोमा
बे उन्दै जानाखि फरायसाफोर दङ गोदान जोलैफोर दङ बिथांमोनखौ जोङो मटिभेटेड खालामनो थाखाय जोङो माखासे माने प्रग्रामखौ जों लानाय जादों बेखौ जों साक्सेस खालामथारगोन आरो दासिमाव जिखिनि हाबाफारियाथ' साखाथि फाखाथि सफैबायानो दासिमाव सोर सोर आलासिफ्रा बाहागो लाफैगोननि नोंथांमोननाव खौरां दङ गाहाय आलासि हिसाबै जोंहा माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहाय फैगोन लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो फैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा गंनै बुहुम फरायसालि दङ क'क्राझार बुहुम फरायसालि बड'लेण्ड बुहुम फरायसालिनि भाइस चेन्सेलर गिसिया बिथांमोनहा बेहाय फैगोन आरो लोगोसे माखासे थुनलाइगिरिफोर फैगोन बिथांमोन आरो माखासे जोंनि फुंखा सुबुंफोरखौ जों लेंहरनाय जादों बिथांमोनाबो फैनानै आसाम साहित्य सभानि आफादगिरि मिसिं साहित्य सभानि आफादगिरि कार्बि साहित्य सभानि आफादगिरि गोबां माने गुबुन रावारि साहित्य सभानि आफादगिरिफ्राबो फैनानै जोंनि बे मेलखौ मेहेरगोनां खालामफैगोन बेखौ जोङो थिरांथा थिनो हायो आरो